दिनै 75थि जेनाखि भारतनि उदांस्रि सान बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गासैबो न'खरावनो न'खर जोंनि हादोरनि जेनाखि फिरफिला बेखौ बिरहोनो थाखाय खावलायदों। दा बेजों लोब्बा लाखिनानैनो जिहेतु प्रधान मन्त्रि बा इन्डियानि प्राइम मिनिस्टारा जोंनि भारतखौ मोनसे बुहुमावनो गेरेमसा मोनसे हादोर हिसाबै गायसननो मोनसे डेभलप नेशन हिसाबै सिनायथि होनो मोनसे बिथांखि लाबाय थादों आरो बियो मोगथाङाव थार जाफुंथों बेखौनो मोनसे मिजिं थिनानै आरो जेनाखि प्राइम मिनिस्टारनि रिक्वेस्ट जाहाथे बियो सारा भारत नाङैनो जाफुंसार जाथों बेखौनो जोङो मोनसे एवारनेस हिसाबै दिनै मोनसे रुनिखातानिफ्राय दादगारि भुटान बर्डारसिम जोङो मोनसे तिरांगा रेलि हार घर तिरांगानि एवारनेस हिसाबै जोङो लानाय जादों। जोङो बेखौ टटेल टारगेट खालामदों। जोंहा 10 दुवार आनसलिक कमिटि एफसि दङ आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि जोंनि फुटबल टीम दङ। जोङो मोननैजों लोगो लांनानै बेखौ अर्गानाइज खालामदों। टटेल टारगेटआ जोंना 200 बाइक्स आरो माखासे कार्सफोर दङ।